खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गासै बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां गुबैयै बाथौ धोरोम अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बाथौ धोरोमखौबो दानिया धोरोम सायख'नायनि बेलायाव आलादायै कलम बा क'डनि सिङाव मोननो हासिगोन Ministry of Home Affairs नि सिङाव Office of the Registrar General India निफ्राय बाथौ Traditional and Cultural Center नि चेयारमेन सारादा प्रसाद मुसाहारि बिथांनिसिम बे लाइजामखौ दैथायहरदों लाइजामनि गेजेरजों बेखौनो मख'दों दि बे खेबनि सेन्सासनिफ्राय बाथौ धोरोमखौबो धोरोमनि कलम बा क'डनि सिङावहाय मोननो हासिगोन जेरै हिन्दु ख्रिस्टियान मुस्लिम बेफोरजों लोगोसे बाथौ धोरोमखौबो कलम बा क'डनि सिङाव आलदायै मोननो हासिगोन थारैनो बियो गासै बर'फोरनि थाखायनो जोबोद गोजोनथाव खौरां गुबैयै बाथौ सिबियारिफोरनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां फरायसालि गखांनायनि उनाव उन्दै गथ'साया फुख्रियाव दुगैनो थांनायनि उनावनो जिउ खोमानानै लानो गोनां जादों लखिमपुरनि नावबैसायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया साथाम उन्दै फरायसुलिफ्रा फुख्रियाव दुगैनो थांनायनि उनावनो गबनानै जिउ खोमानो गोनां जादों हरिबर दलनि आदिबासि गुदि फरायसालिनि साथाम फरायसुलिफोर मुङाफारि दीपिका टप जेबिका टप आरो आसरानि हर गासै साथामा फुख्रियाव गोदोनानै जिउ खोमानो गोनां जादों बिथांमोननि गोथै देहाखौ फुख्रिनिफ्राय बोखांनानै हानाय जाबाय जाथाय जानायनि उनावनो ओनसोलाव दुखुनि थासारि जायनाखि उन्दै गथ'साफ्रा जेबोखौनो बुजि मोनाखैमोन बे समावनो फुख्रियाव दुगैनाय समाव गोदोनानै साथामबो लोगोआनो जिउ खोमानो गोनां जादों आसाम केबिनेटआव माखासे थांखिफोर लादों आसाम सोरखारा गोनांथार थांखि लानायखौ मिथिहोनो आखायाव लाबाय सेथियाव आसाम सोरखारनि सिङाव साख्रि मावनाय मावथि आरो आजिरा मोननायफोरनो डिए बा डिआरखौ होनो थांखि लानाय जाबाय डिए बा डिआर बांनानै 58% जाबाय आरो बेयो 1 जुलाइ 2025 निफ्रायनो जादोंब्लाबो अक्ट'बर दाननिखौ नभेम्बरनिफ्राय होनाय जासिगोन आरो थाबोनाय एरियारखौ मोनथाम किस्तियाव होनो थांखि लादों आसाम केबिनेटआव नैथियाव दङ 2025-26 मायथाइनि थाखाय निजुत मयना बिथांखिनि थाखाय 255 कौटि रां गनायथि होबाय थामथियाव दङ सीएम फ्लाइट प्रग्रामनि गेजेरजों गिबियाव 180 खौ दैथायहरग्रोनाय जागोन आरो बिथांमोननो राङारि अनसुंथाइबो होनाय जागोन बेनि अनगायैबो माखासे थांखिफोर लादों आसाम केबिनेटआव सीएम फ्लाइट प्रग्राम होननानै बुङोब्ला एडभान्टेज आसाम 2 नि गेजेरजों जापान हादरजों गोरोबथा जादोंमोन जेराव आसामनि 50,000 खौ जापानाव दैथायहरनो थाखाय गोरोबथा खालामदों गुबुन खामानि फिसानिफ्राय लानानै गेदेर खामानि जेरै गारि सालायनाय नार्सिं केयार कम्पिउटार अपारेटर सफ्टवेयार बायदि गासै मोन 6 बिफानाव साख्रि बा खामानि होनो थाखाय गोरोबथा खालामनाय जादों जेराव दानफायाव 2 लाख राङै दानबान्था होनाय जागोन बेनि थाखाय जापानिज लेंगुवेज बा जापानिज रावखौ रोंनो नांगोन जायनि थाखाय गुवाहाटीआव ट्रेनिं सेन्टारबो बेखेवनाय जाबाय एडमिशन फिसआ 1,80,000 रां बेनि मादाव 1 लाखखौ आसाम सरकारा होगोन 50,000 खौ जापान सरकारा होगोन 30,000 खौ एक्सिस बेंकनिफ्राय लन हिसाबै होगोन गोरोबथायाव 50,000 खौ जापानाव दैथायहरनायनि जादोंमोनब्लाबो गिबियाव 180 खौ सीएम फ्लाइटनि गेजेरजों अनसुंथाइ होग्रोनाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफादा हानजा सुरनाय हाबाफारि लानो आखायाव लादों फैगौ 29 अक्ट'बराव हानजा सुरनाय हाबाफारि लागोन दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि आद्रा जानानै थानाय दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबिजों दुलाराय बर' फरायसा आफादा हानजा सुरनाय हाबाफारिखौ लागोन दाबिफोरा जाहैबाय सेथियाव गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट जथुमायाव 125थि एमेन्डमेन्ट बिल 2019 बायदियै आर्टिकेल 280 आरो 6 शेड्युलखौ एमेन्डमेन्ट खालामनाय नैथियाव दङ कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय बर' कचारिफोरनो एसटि हिल्स स्टेटास होनांगौनि दाबि थामथियाव दङ बिकेडब्लिउएसिखौ आबुङै दाफामनाय गामि सोनाय सिमा दाफामनाय आरो बिसायख'थि खुंनाय ब्रैथियाव दङ बिटिआरआव थानाय फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनाय आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय बाथियाव दङ सनितपुर बिश्वनाथ जिल्ला आरो बिटिआरनि खोला थानायफोर गोबां गामिफोरखौ बिटिआरआव सोनाय दथियाव दङ एफआरए एक्ट 2006 नि सिङाव ट्राइबेलफोरनो हानि मोनथाय होनाय स्निथियाव दङ इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय 1,500 कौटि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज होनाय बेफोर दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हानजा सुरनाय हाबाफारि लादों फैगौ 29 अक्ट'बराव हानजा सुरनाय हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला जोंनि मबाइला सोरजोंबा खावजायो बा जोंनि मबाइला गोमायोबा बेखौ मोनफिननायनि जि आसा बेखौ जोङो सानसे बा साननैनि उनावनो गारो गोमानाय मबाइलखौ दि मोनफिनगोन जों बेखौ माब्लाबाबो साना
नाथाय हरखाबै सा 11नि नखराव गोमानाय मबाइलखौ गथायनो थाखाय फैफिनदों अरां पुलिसआ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां पुलिसनि मोनसे बाखनायजाथाव हाबा। गोमानाय बा खावजानाय गंजिसे मबाइलफोरखौ हमनो हानायनि उनाव पुलिसआ बिगोमाफोरनो गथायनानै होफिनदों। गासै सा 11 बिगोमाफोरनो खौरां हरनानै उनाव गोमानाय बा खावजानाय गंजिसे मबाइलफोरखौ गासैबो बिगोमाफोरनो गथायनानै होफिनदों अरां पुलिसआ। जायखौ लानानै मबाइल गोमाजानाय सुबुंफोरा अरां पुलिस बा उदालगुरि जिल्ला पुलिसनिसिम साबायखर बावदों। पोस्ट ग्रेजुएट टिचार आरो ग्रेजुएट टिचारनि टेट काम रिक्रुटमेन्ट एग्जाम PCRनि फिथाइखौ दिनै फोसावनानै होगोन। दिनै 17 अक्ट'बर दिनै फुंनि 10:30निफ्रायनो फिथाइखौ फोसावनानै होगोन। बेखौ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनेट बेगौ बिथाङा फोरमायथिदों। सोरबाफोर माबाफोर सोंथि खालामनो गोसो दङबा 08042303631 बे जानबुं नाम्बारावबो कल खालामनानै सोंथि खालामहरनो हागोन। जुबिन गार्ड थैनायनि बिजिरनाय नागिरनानै बाक्सायाव दुंहाव थासारि जाथाय जानायाव पुलिसनि गुलि नांजानाय दीपक मेधी आरो बिद्युत कलिताया बे समाव फाहामथाय लागासिनो दङ। एम्स देहा फाहामसालियाव बे समाव फाहामथाय लागासिनो दङ। पुलिसनि गुलि गावनायजों दीपक मेधीया गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला बिखुङाव नांनाय गुलिया देहाजों सोरखिलांदों। जाय लांसआव जोखोम जादों बेनि थाखायनो गोबां थैबो गदोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय दा स्टेबल बा गाहामाव फैबाय होननानै मिथिहोदों एम्सनिफ्राय। ओजोंहाय 15 बोसोर बैसोनि बिद्युत कलितायाबो पुलिसनि गुलि गावनायजों जोखोम जानो गोनां जादोंमोन। बिथाङाबो दा गाहामाव फैबाय होननानै मिथिहोदों। बाक्सायाव जानाय दुंहाव थासारिया पुलिसनि थाखायनो जानो मोन्दों बा पुलिसनि गोरोन्थिनि थाखायनो जानो मोन्दों होननानै अजद होयो गुबुन गुबुन आफादफोरा। ASP गितार्थ शर्माया फैनानै रायजो राजानि सायाव जेरै मोनो एरै लावथि सिबदों। जायनि थाखाय थासारिया आरोबाव गाज्रिसिन जादों होननानै अजद होयो। बेनि अनगायैबो जायनाखि आसामाव ड्राग्स फालांगिरि हमनो हायोब्ला एनकाउन्टार खालामनाय जायो आरो जिनाहारि खालामग्रा हमनो हायोबा जिनाहारि खालामग्रानि न'खौ खावहैनाय जायो। बेनिखायनो जुबिन गार्ड थैनाय केसाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौबो रायजो राजानि आखायाव गथायनानै होनायखौ रायजो राजाया लुबैदोंमोन होननानै फोरमायथियो। श्यामकानु महन्तनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया अननाय थानायखौ हमनो हायो बा सफ्ट कर्नार थानायखौबो हमनो हायो होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। ओजोंहाय गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथियो दि बे समाव बिसोरो रैखाथि मोननायनि जग्यता दङ। बेनिखायनो बिसोरखौ रैखाथि होनाय जादों। SITआ मिथिहोनाय बायदिब्ला नबेम्बर दाननि उनावनो चार्जशिटखौ होनाय जागोन आरो केसखौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों लांगोन आरो स्पेसियेल पाब्लिक प्रसिकिउटर थिसनगोन होननानैबो रादाय होयो गिबि मन्थ्रि बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।